बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। जुब जुब अखा हाबाय थानायनि जाउनाव आसामजों लोगोसे बिटिआरनि गोबां जायगायावनो दैमा दैसानि दैया बारा जानानै गोबां ओनसोलाव दैबाना सोमजिदों आरो गोबां गामिखौ हा खुरखाना लांनानै सिलिंखार खालामनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो कक्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आसाम आरो सोनाब बंग सिमा संकस दैयाबो जुब जुब अखा हाबाय थानायनि थाखाय जोबोर गिख्रंथाव महर लादों होनना मिन्थिनो हादों। बे खौरांखौ मोननानै दिनै बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा बिथां उखिल मोसाहारिया दावबायहैयो आरो गामिनि रायजो राजाफोरजों जेंनाखौ लानानै सावरायलायो। लोगोसे जेंनाखौ बोस्रांनो राहा लामा लानाय जागोन होननानै बिथाङा रोखा बुंथिनानै होयो। नाथाय गुबुन फारसेथिं खौरां मोननो हानाय बायदिब्ला बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय भारत-भुटान सिमना ओनसोलनि सुबनखाता ओनसोलनि सानजा बगुरिबारि आरो खोला बगुरिबारियाव बे समाव थोजासे मिजिं लानानै आबादजों जिउ खांग्रा खायसे आबादारिफोरा माइ गायनो थाखाय खोथिया खुबैदोंमोन। नाथाय दुखुनांथाव दैनि आंखालाव खोथियाखौ एबा माइखौ गायनो हायैयाव मोसौफोरनो जाहोनो गोनां जादों फोनाय खोथियाफोरखौ। मख'नो गोनांदि गामिफोरनि गोबां जौ आबादारिफोरा साखाथिजों बोहैलांनाय राभा दैसाजों नांजाबनानै थानाय आबादनि थाखाय दै बान्दो खालामना लानायनि सायाव सोनारनानै सोलिबोदोंमोन आबाद मावनायखौ। नाथाय मिन्थिनो मोननायाव 6 बोसोर सिगां आबादनि थाखाय दै लांग्रा बान्दोआ दैबानाजों बायफ्लेलांबाय होनना मिन्थिनो हादों। बेनिखायनो आबादारिफोरा अजद खालामदों दि दैसानिफ्राय फिन आबादथिलियाव दै लांनो थाखाय बान्दो खोनायनि गोबां खेब बिफानारिसिम आर'ज खालामदोंमोन होननानै बे ओनसोलनि आबादारिफोरा गोख्रों अजद दैखाङो। दानिया गुबुन खौराङाव फैदो। दिनै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय खख्लाबारि सापागुरि जौमा फरायसालिनि कमिटि हलाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय मोनब्रै दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ लानानै मावफारिया मावबादा खुंफुंलाङो। बे मावफारिया मावबादा हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन मोनब्रै दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा। बेफोरनो जादों सापागुरि खख्लाबारि, जालाह दख'रा, राबां दख'रा आरो सिमला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनो हादोंमोन मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। मेघालय आरो आसामनि सिमना ओनसोलनि खाथियाव दरनै रायजोफोरनि नोगोरारिफोरनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिदों। बे दुंहाव थासारिखौ सामलायनो नाजानायावनो मेघालयनि सासे पुलिस बिबानगिरिया जोखोम जादों। मोनथिनो मोननायाव बे जाथाया आसामनि सोनाब कार्बि आलं जिल्लानि उमलायरआव जादों। मिथिनो मोननायाव मेघालयनि रिंबय जिल्लानि सा 300सो सुबुंफोरनि मोनसे हान्जानि सायाव आसाम पुलिस मावसुमाफोरा गाज्रि आखु दिन्थिदोंमोन, जायनि जाउनाव बे जाथाया जानानै थांदों। दानिया गुबुन खौराङाव फैदो। थांनाय 22 आगस्तखालि धेमाजि जिल्लायाव सोमजिनाय खास्रि बिस्रियै सासे फरायसुलिखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै जिउ फोजोबनाय जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों आमसुआ। मख'नो गोनांदि धेमाजि जिल्लानि मरिदल फरायसालिमानि फरायसा नन्दिता सयखियाखौ साननै समावनो रिन्टु शर्मा मुंनि सुबुङा गोबौ हाथियारजों गाग्लोबना गोब्राबै जोखोम खालामदोंमोन। नाथाय फरायसुलिखौ गोजौ थाखोनि फाहामथाय होदोंमोनब्लाबो फरायसुलिया थैनायखौनो गोबाना लानांनो गोनां जादोंमोन। बे जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों आमसुआ। बेजों लोगोसेनो खौरां बिजोंनि गेजेरजों आमसुआ गोख्रों दाबि खालामनानै बुङो दि थाबैनो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय रायजो सोरखारा रैखाथि राहा खालामना होनांगौ होननानै गोख्रों दाबि खालामो आरो फरायसुलिखौ खास्रि बिस्रियै गाग्लोबना जिउ फोजोबस्रांग्रा दायनिगिरिखौ फास्ट ट्रेक कर्टनि गेजेरजों थाबैनो साजा होनांगौ होननानै गोख्रों दाबि खालामबावो। आरोबाव गुबुन खौराङाव फैदो। तालिबानआ आफगानिस्ताननि राजथावनि काबुलखौ गावसोरनि दखलाव लांनायनि उनाव उरां गाथोनाव आंखालनि थासारि सोमजिदों। थांनाय 15 आगस्तनिफ्राय काबुल उरां गाथोनाव आफगानिस्तानखौ नागारनानै खारनो नागिरनाय सुबुंफोरा होंगो दोंगो जानानै दङमोन आरो उरां गाथोननि बायजोआव रोजा रोजा सुबुंफोरा उखैनाय आरो दै गांनानैब्लाबो उरांनि थाखाय नेनानै दङमोन। बेनि थाखायनो दा मिन्थिनो मोननायाव काबुल उरां गाथोननि बायजोआव आथिखालाव ओंखाम आरो दैनि बेसेना बांबोगासिनो दङ। मोनथिनो हानायाव काबुल उरां गाथोननि बायजोआव लिटारसे लोंग्रा दै बथलनि बेसेना खमैबो 3000 राङाव फानजादों। बेनि अनगायैबो ओंखामा प्लेटफायाव 7500 राङाव फानजादों होनना खौरां मोननो हादों। दिनैनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।